खुलुमबाय लोगोफोर, आं एबार बसुमतारी आरो नेचार पाब्लिकेशननि जानानै नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गोदान बाथ्रा रोखा खालामनानै होनो सानदों। बेनो जाहैबाय माबे बर' रावाव आथिखालाव बर'नि गारां हांखो एबा गारां रिंसारथिफोरखौ जों गासै मोन 6थाल' हिसाबै जों आखायाव लानाय जाबाय एबा बर' बिजोङा बेखौ गनायनानै लाबाय। दा बेनि जाहोनखौ जोंनि गोबाङानो मिथिया। जायफोरा बर' बिजोंनि सोमोन्दै स्टाडि खालामबाय एबा बर' बिजोंखौ फरायसंबाय एबा बर' बिजोंनि गेजेरजों फरायलांबाय एबा बिजाब फरायबाय बिथांमोनहा मिथिगौ, नाथाय गुबुनफोरा मिथिनो मोननाय जायाखिसै। एबा गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय फैनाय बर'फोर, जेरै आर्टस लायैफोर, साइन्स स्ट्रिम लानानै फरायनाय, गुबुन गुबुन बिथिंजों लानानै फैनाय, जों कमार्स स्ट्रिम लानानै फैनाय फरायसाफोर बिथांमोना मिथियासै। आरो बिनि अनगायैबो सरासनस्राफोर समाजारि मानसिफोर, बेजों लोगोसे सिगांनि सिनियर मोस्ट जोंनि बर' सुबुंफोरा बेनि बागै मिथिसारनाय जायाखिसै एबा फोरमायनानै होनायनिबो खाबु मोननाय जायाखिसै। आरो खायफाया नाथाय बिजाबनिफ्राय मिथिबाय आरो फरायसंनानै मिथिखाबाय बिथांमोनहा, नाथाय बे भिडिअखौ नायैआनो गाहाम। मानो होनबा नायखांनायनि उनाव कमेन्ट्सफोरा माखासेया बुंजायै बायदि जायो। बिनि थाखायनो गुरै खावलायनाय थाबाय, जायफोर बिथांमोना मिथिखागौ अन्नानै नायाब्लाबो जागोन। दानिया बे खेबाव आं नोंसोरनो फोरमायनो सानदों जोंनि एलपिनिफ्राय फरायबोनाय एबा देबनागिरि हिसाबै जोङो बर' बिजोंखौ फरायबोदों। दा बे फरायबोनायाव जों गासै गारां हांखोखौ मोन 11था हिसाबै मोनदोंमोन। जेरै अ, आ, गुसुं इ गोलाव इ, उ गोलाव उ, रि, ओमफ्राय ए, ऐ, औ, गासै मोन 11था जों मोनदोंमोन। दा बेनि गेजेरावहाय लोगोफोर जों मा खालामबाय, जोंनि राव फरायसंगिरि बिथांमोना मा खालामबाय, बिनि गेजेरावहाय मोन 11नि गेजेरावहाय जों मा खालामबाय, मोन 6थाखौल' लानाय जादों। बेफोरनि गेजेराव मोन 6थाफोरा जादों अ, आ, ओमफ्राय इ गुसुं इल', उ गुसुं उल', ओमफ्राय ए, बेनिफ्राय गासै बे मोनबाखौल' जों लानाय जादों। बेनिखायनो माखासे सुबुंफोरा बेनि सोमोन्दै गोनो गोथो जागासिनो दङ। दा बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों। दा बेनि थाखाय मोनसे चार्ट जोङो फरायनाय एबा जेराव नुदों मोन 6थाल' लानाय नुदों, मोन 6थाल' गारां रिंसारथि लानाय नुदों, मोन 6थाल' गारां हांखो लानाय नुदों। बेयाव नोंथांमोना बे बिजाबाव मोनसे चार्ट नुबाय जानांगौ एबा मोनसे फारिलाइ नुबाय जानांगौ। बे फारिलाइखौ आं नोंसोरनो दिन्थिनानै होनि आरो बे फारिलाइनि गेजेरजों नोंथांमोनखौ रोखा खालामनानै होनो आखायाव लानाय जादों। फारिलाइनि गोजौ बाहागोआव जों बेबादि नुदों, मोनसेखौ जों सालायनि बाहागो रानदों आरो मोनसेखौ जोङो ओरै गोजौ बाहागोथिंजाय सालायनि थाथाय रानदों। बे सालायनि थाथाय आरो सालायनि गोजौ बाहागो, सालायनि बाहागोखौ नायनानैनो जोंनि गारां रिंसारथिफोरनि थाथायखौ राननानै होदों। अदेबानि बे थाथाया जों मानसिया बे चार्ट फारिलाइ बानायखांनायनि उनाव बानायनाय नङा। जोंनि रायज्लायनायाव खुगा दन्दराव सालायनि बिफाव, बे सालायनि रल, बे सालायनि बिफाव एबा सालायनि रल लानायनि थाखायसो जोंनि रिंसारथिफ्रा रिंखाङो। बे रिंखांनायनि जाउनाव आरो जों मा खालामनो हायो, मोनफा मोनफा सोदोब दानो हायो, सोदोबजों बाथ्रा दालांनो हायो आरो। दा बेखौ जों बयबो मिथिखागौ। दा खोथाया जाहैबाय जोंनि बर' राव रायज्लायनायाव अनि रिंसारथि एबा गारां बोनाय एबा अदेबानि मोन 6था रिंसारथिफोरनि गारां बोनायाल' जोंनि खुगा दन्दराव जाखाङो होननानै राव बिगियानगिरिफोरा बुंदों, बिथांमोना बिजिरनानै मोनदों। बेनिखायनो बै मोन 11थानि गेजेराव माखासेखौ गारनाय जादों, मोन 6खौल' लानाय जादों। अदेबानि मोनबाखौ गारनाय जादों आरो मोन 11नि गेजेराव। दा बेनि मादावहाय आं गिबियाव नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लानाय जादों सालायनि बाहागो। सालायनि बाहागोआव मा दङ जोंहा, नोंथांमोना नुदों बिजौ, अर्थात बियो सालायनि बिजौ बाहागो। ओमफ्राय गेजेर, बे जाहैबाय सालायनि गेजेर बाहागो। आरो उनथाराव नुदों जों गुदि एबा उन, बे जाहैबाय सालायनि गुदिथार बाहागो, ओरै सालाय बै रज'जेननाय गुदि बाहागो आरो। बिनिफ्राय फारसेथिंजाय सालायनि थाथाय, बे सालायनि थाथायाव जों फारिलाइ मोनदों गोजौ, सालाया गोजौ जागोन। ओमफ्राय गेजेर, सालाया एसे जौखांनानै थागोन गेजेर बाहागोनि। ओमफ्राय गाहाय, बे जाहैबाय सालाया गाहायथार आरो, सालाया गाहाय जाबाय।
माने बै सालायनि गाहाय बाहागोनि खुगा दन्दरजों सिथाबनानै थानाय समाव रिंखांनाय जाखांनाय सोदोब दा बेखौ जोङो माबे मोनफा मोनफा फरायथिनानै खिन्थालाङोबा जों फोरमान हिसाबै मोनगोन बे जाहैबाय माबे होनदों गिबियाव गोजौ बाहागोनि सालायनि थाथायनि गोजौ बाहागोनि माया सालायनि बिजौ बाहागोनि जायगायाव खथायाव मा दं जों नुदों इ अर्थात बे इ सुरबोनायाव जों मा जादों होनदों जोंनि सालायनि सिगां एबा बिजौ बाहागोआ मा जादों होनदों गोजौ जायो होनदों नोंथांमोना खनसे खालामनानै नायबा जों मिथिगोन जे इ होननायाव सालायनि बिजौ बाहागोआ ओरै जावखोगासिनो दं आरो बिनि थाखायनो बेखौ इ होननानै बुंदों बिनिफ्राय एखे थाथायजोंनो अदेबानि सालाया गोजौ जाखांनायानो मायाव दंबावो जोंना ओरैजाय सालायनि गुदि बाहागोआ मा जायो होनदों गोजौ जायो होनदों माबे बर'नि रिंसारथियाव आरो उआव जों नायदो मोनफा मोनफा सुरबोनानै नायदो आंबो बोनानै नायसै होननायाव सालायनि गुदि बाहागोआ ओरै जागोन ना जायाखै बेखौ होनो आरोखि सालायनि गुदि बाहागोआ आरो एखे रोखोमसे रिंसारथियानो बेयावनो दंबावो उ होननायावबो होननायावबो सालायनि बै गुदि बाहागोआ गोजौ जादों आरो बेखौनो लानानै जों बेयाव होनाय जादों फारसेथिंजाय सालायनि बिजौ एबा सिगां बाहागोआनो गेजेर बाहागोनि जौखांनाय ओरैजाय सालायनि थाथायाव गेजेर दङ बे गेजेर बाहागोनि जौखांनाय जानायाव मा रिंसारथि सोमजिदों जोंनिया नंगौ होननायाव जोंना मा जादों नायदो सालायनि बिजौ बाहागोआ गेजेर थाखोनि एसे जौखांदों आरो बेखौ होनदों नाथाय दहायनि सिगांनि इ बुंनायाव जेरैबायदि गोजौ जादों बिसिम जायाखै एसेल' जाखांनानै थादों आरो बेखौ होनना जोंना गेजेर बाहागोआव जौखांनाय बिनिफ्राय एखे थाथायावनो गेजेर बाहागो जौखांनानै सोमजिखांबावगोन नाथाय बेनिया जाहैबाय सालायनि गुदि बाहागोआसो एसे जौखांहां जागोन नोंथांमोना सुरबोबा मोनगोन आरो बिनिफ्राय गाहायथाराव जोंना दङ आ नङा होमबा बे आया मा जालायखो जोंनिया सालाया गाहाय जाथारो होनदों सिदोब जानानै थायो नाथाय बबे बाहागोआ गेजेर बाहागोआ सालायनि गेजेर बाहागोआ दानि बायदि सालायनि गेजेर बाहागोआ गाहाय जानानै थायो बाखि एसे गोजौ जायो आरो माने गेजेर गुदि बाहागो आरो मा होनो सालायनि जिं बिजौ बाहागोआ एसे गोजौ जायो जों नायबा आ सालायनि बिजौ बाहागोआ गोजौ जानानैबाबो जों आ होननो हायो नाथाय गेजेर बाहागोआ गोदोगोन आरोखि ओंखायनो गेजेर बाहागोआ गाहाय क्लियार दानिया अब्ला जों बे मोनद' गारां रिंसारथिफोरखौ मिथिनो मोनबाय जों माबोरै जायो जोंनि खुगा दन्दराव माबोरै सोलियो बेखौ जों मिथिनो मोनबाय दानिया गुबुन माखासेफोरखौ जों मानो लादिया गुबुन माखासेफोरा जोंनाव बेयो जाखाङा नामा जोंबोथ' बेखौ होननो रोङो बे जोंनि सोंथि दानिया खोथाया जाहैबाय मा होनदों मोनसे खोथाखौ बुंनानै दोनग्रोबा मोजां जागोन माने जोंनि खुगानि रायलायनाय रावा सासे मानसिनि ल'जों मोनसे राव सोमजिया गासै मोनसे कमिउनिटि एबा मोनसे समाजा रायलायोबा मोनसे हारिया रायज्लायोबासो बेयो मोनसे राव महरै जोनोम मोनबोगोन बेनिखायनो मा होनदों जोंनि बर'फोरनि साफ्रोमबो सरासनस्रा रायज्लायनाय रावफोरनिफ्राय बुथुमनानै साफ्रोमबो बर' राव रायज्लायग्रा सुबुंफोरनि बे रिंसारथिनायखौ नोजोर बोनानै नायोब्ला मा नुदों होनदों बे मोनद'था रिंसारथियाल' जोंनि खुगायाव आबुङै बेरखाङो होनदों नाथाय गुबुन माखासेया बेरखाङा आरो बै गुबुन माखासेफोरखौ बोयोबाबो बैनि बादिसो थाङो होनदों आखुथाया जेरै गोलाव इखौ जों सुरबोयोबा जायफोरा मा होनो दीर्घ इ असमियानि एबा गोलाव इ बे गोलाव इखौ जों सुरबोयोब्लाबो मा होनदों जोंनि बर' मानसिनि खुगायाव गुसुं इनिसो सुर जायोनो अर्थात मा जागोन होनदों बै गोलाव इखौ सुरबोब्लाबो जोंनिया सालायनि बिजौ बाहागोआ गोजौ बाहागो जागोन अर्थात सालायनि बिजौ बाहागोआ गोजौ जानानै इ सुरबोनाय माने मा गुसुं इनिसो जागोन आरोखि बेखौनो होनदों थिग बेबायदिनो एखे रोखोमैनो जों माखौ लानो हागौ इ ओमफ्राय फारसेथिंजाय गोलाव माने दीर्घ बे उखौ जोङो सुरबोयोब्लाबो मा जागोन होनदों गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरनिया गुबुन रावारिफोरनिया जेरै बोनायाव जाखांगोन जोंनि बर'फोरनि बोनायाव बे जाखांनाय नङानो अदेबानि बे गोलाव उखौ बोनायावबो जोंना मा जागोन होनदों सालायनि गुदि बाहागोआ गोजौ जाखांगोन अर्थात सालायनि गुदि बाहागोआ गोजौ जाखांनाय माने जों दहाय मोनबोबाय माबे गुसुं उनिसो सुरबोनाय जायो ओंखायनो मा जाबाय होनदों बेखौबो जोंनियाव जाखाङा नालाय बेखौ लानाय जायाखिसै दानिया फारसेथिंजाय रि थालांदोंमोन रिखौलाय मानो गारखो
रिखौ गारनायनि जाहोना जेबो नङा रि होननाय जोंनियाव बेबादि मोनसे आलादा मा होनदों सुर फैया होनदों बेबो मा जाहैबाय होनदों रि होननानै बुङोबा जोंना मा फैयोनो र आरो गुसुं इ दाजाबनानै र इकार जानाय रि मिथिबाय बेबादिसो रिसो जायो जाहैबाय आरो ओंखायनो बेखौ लानाय जायाखिसै बुजिबाय दानिया आरो फारसेथिं जाय औ आरो ओइ बे मोननैनि आखुथाया आरो जुदालाय औ आरो ओइ बा मोनसे खोथाखौ बिनि सिगां बेफोरखौ फोरमायनायनि सिगां नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों माने मा जे मोनसे गारां रिंसारथि जानांगौ जायोब्ला गारांसे रिंसारथि जानाया मोजां होनदों गाहायै गारांसे रिंसारथि जाथारनांगौ गारांसे रिंसारथि जायोब्लासो बियो आबुं गारां रिंसारथि जागोन नाथाय गारांनैब्ला बै गारांनैया गुबुन गुबुन गारां रिंसारथि एबा गारांसे रिंसारथिनिफ्रायनो फैगोन गारांसे रिंसारथि एबा गारांनै रिंसारथिया दाना मा जालायखो गारांसे रिंसारथिया जाहैबाय जों अ होनदोंमोन बे जाहैबाय अ बेखौ आरो जों सिफायनो हालिया ओमफ्राय फारसेथिं जाय जों इ होनदोंमोन बेखौ जों आरो सिफायनो हाला आ होनदोंमोन जों बेखौ सिफायनो हाला मोनसेबो गुबुन मोनसे महराव सिफायनो हाला बेसोर जाबाय गारांसे रिंसारथि दानिया गारांनै रिंसारथिया जाहैबाय माबि बेखौनो बिदिन्थि हिसाबै खिथानो लादों ओइया जाहैबाय माबि जों नुनाय बादि जों बेरे बाहायो एनि गोजौआवल खालि मोनसे सिन दङ बेनो ओइ जादों नाथाय बेयाव मोननै गारांसे रिंसारथिफोर जथायनानै दङ जेरै बे जाबाय मा होनदों जों दाजाब गुसुं इ ओइ जाबायना आरो दाजाब इ ओइ जाबाय बेयाव मा जाबाय गारांसे आरो इ गारांसे रिंसारथि फैबाय ओंखायनो बे गारांनै रिंसारथि बेखायनो बे गारांसे एबा मा होनो नंगुबै गारां रिंसारथियाव फैनाय जायाखिसै फारसेथिं जाय औखौबो बिदिनो नायदो मोनगोन जोङो औ समान समान मा जानो हागौ दाजाब गुसुं माने मा गारांसे रिंसारथि आरो दाजाब गारांसे रिंसारथि ज' जानानै मा जाबाय जाबाय ओंखायनो बे गारांनै रिंसारथि ओंखायनो बेबो मा जाबाय नंगुबै गारांसे रिंसारथि एबा गारां रिंसारथियाव गोग्लैनाय जायाखिसै दा अब्ला आं गासैबो गुदि थाखोआव फोरोंनाय गारां रिंसारथिफोरनि सोमोन्दै फोरमायनानै होबाय आरो बर'आ माखौ सायख'नानै लाखो मानो सायख'नानै लाखो आं नोंथांमोननो खिन्थाबाय निस्सय नोंथांमोना बेखौ बुजिबाय आरो गोनो गोथोनिफ्राय नोंथांमोना बारग'बाय जानांगौ आसा खालामदों नोंथांमोननो बेबायदि गुबुनफोरा खिन्थानाय जायाखिसै दा मोनसे खोथा थालांनाय बायदि मोनदों बे जाहैबाय अब्ला मानोथो बैसोरखौ जोंनो होखो बैफोर गारजानाय मोनबाखौ जोंनो मानोथो फरायनो होखो बे सोंथिया जोंनाव फैदों जानो हागौ बे जाहैबाय जोंनि बर' रावहा गावबा गावनि मोनसे मा होनो स्क्रिप्ट जानाखि रावखौ लिरनायनि आखर स्क्रिप्ट बे गैजाया जोंहा मा लादों भारत सरकारनिफ्राय होजानाय देबनागरि हांखो एबा जायखौ मोदाय हांखो होननानै बुंनाय जादों बेखौसो जों आखायाव लानाय जादों बेजोंसो जों सोलोंथाइ लायो दा बे हिसाबैनो जोंहा मा होनदों जोङो लेखा फरायनायाव बा सोलोंनायाव जों जोंनि रावखौल' लिरा गुबुन रावनि सोदोब लिरनांगौ जायो गुबुन रावनि जायगा गुबुननि मुं गुबुननि आखुथाइफोरनि सोमोन्दै जों लिरनांगौ जायोब्ला अब्ला बेयाव लिरनाय समाव जों जोंनि बे मोनद'खौल' सायख'ना होनायजों जों हाजोबा बेनिखायनो बैफोरखौबो फरायसाफोरनो गुदि थाखोआव गियान होनाय जायो जाहाथे बैसोर गुबुन रावारिफोरनि सोदोबखौ लिरनायाव रोखा जानो हायो जेरैहाय इगोल लिरनो थाखाय जों मा खालामनांगोन इगोलाव जोंनिया गुसुं इ जाया गोलाव इ जागोन जेरै उर्दु लिरनांगौ जायोबा माने उर्दु उजों रेप दाजाबनानै द'जों गोलाव उनिसो दाजाबदेरना होनांगोन उर्दु रिसि बेफोरो आरोखि दा बेफोरबादि सोदोबफोरखौ गुबुनारि सोदोबफोरखौ लिरनो थाखाय जोंनो गुदि थाखोआव बे गासैबो मोन 11 थाखोखौबो मा होनो सोलोंथाइ होनाय जायो बेखौबो माखासे गोबाङानो जोंनिया मिथिया ओंखायनो बेनि सोमोन्दैबो फोरमायनानै होनाय जाबाय दा अब्ला लोगोफोरखौ आं नोंथांमोनखौ आसा खालामो दिनैनिफ्राय मा होनो बर'नि मोनद'थाल' गारां हांखो लानायनि सायाव नोंथांमोना निस्सय क्लियार जाबाय जायफोरखौ नोंथांमोना बबेबा मोनसे बिजाब रावखान्थि बिजाब सोरनिबा खुगानिफ्राय खोनानो मोन्दों सोरनिबा लिरबिदाङाव फरायनो मोन्दों जानांगौमोन दा बेनिखायनो नोंथांमोनखौ जोबनायाव खनसे खावलायनो सानदों भिडिअआ नोंथांनि थाखाय थुलुंगाथाव जादोंबा गुबुन मिन्थिनो हाथाय जादोंबा लाइक खालामदो सोरबा लोगोनियावबो शेयार खालामदो जाहाथे बे गोनो गोथोआ खारो आरो नोंथाङा आंखौ थुलुंगा होनायनि थाखाय अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो गोजोन्थों।